लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबो फरायहोबाय नै आङो दिनै ब्लगखौ मोनासिनिफ्राय जागायबाय आरोना आङो फुजायाव थांनो ओंखारगासिनो दायो दख'ना गानखाबाय नै दख'ना गानबाय दा जोङो फुजायाव थांसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो आं मा मा देखायनो हायो फैफाबाय थादो आंजों लोगोसे नै साफिनायखिजा गेट खेबसे आमिना बाजारनि गेट खिजा हाबबाय आरो साफाजों बाबा ओरैनो हरनाय फिसालाय मा मा लानो नागिरदों आंना किमान तु गुरु तु नै गेटआ बिदि आरोना श्री लक्ष्मी फुजा सेलिब्रेसन दुर्गा फुजा माबा लोखि फुजानि साजायनाय इदि आरो नै सिखोब लाना होनसै लानो रोङाबोला एकदम डेकोरेशन बानायनाया मोजांथार जादों Asli, nilai. गथ'फोरनि गेलेग्रा सार्किट ट्रेन दङ ट्रेनाव गाखोनो ट्रेनानो सोरखिया जाथ'वाखैनो दासो बानायबाय दं आरोना लोगोफोर दखानबो दङ मेल्ला गुवार ना जायगाया देखायख'नो हाया माने एनिमेशन श' ना माने एनिमेशन श' दखान बे माबा माबि दिन्थिगोन इयाव मा खोन्थिगोनबा माबा 3D स्क्रिनाव जानायखौ नोंनाव मोगथाङाव जानाय बायदि मोनदों गस्ला लांनो फैबा सोरबा मोजां मोजांथार फानथारदो फुजायाव बेग दङ माबा दङ बेग माबा माबि गथ'फोरनि गस्ला सबखौनो मोनो आरो इयाव फिक्स रेट खालामखाना दोनदों माने दामखौ सना सन फानगासिनो सोरबा बायनोबा मोजां मोजां लेखा सादोर माबा माबि फानोना दखानानो मानसि बारा भिर जाथ'वाखै दा मोनाबासो जायो मानसि गरि फिसालाया गारियाव गाखोबाय मोनहैबाय एसे गोजानखिसिम थांबाय गोजानखिसो गाखो बुलान माथो नारेला गारिखौसो गाखोनाया बोसोरे गारियाव गाखोयो बाबा गाखोला हा दावदै खेला गेलेनो नागिरदों आङो
Bayman. Sport kamu kalau sini. Wah, ini rehat. Jangan sudah. Berhaban so. Tinggal foto. Ya. Lihat salah ya. Jadi sudah ya. Nah, dia tu nang sudah. Lihat kan lagi lagi lebat. Baru korna apa begitu. Ah, Ini mbak. ini mah digulang deh, enggak? này sai số na bi nụ bay lên Disilu sembah. Methi lah, nih bisa bisa. Bisa nama.